सिख्लाफ्रा खम बरिया बरिया हासार गोनां गोजा भिडिअखौ नाय ससेयावहाय आलफ्रेडा बुंदों तुरमुस वाटारमेलननि सोमोन्दै बा ब्लेक कब्रानि सोमोन्दै आरो बहाबा मा होनदों बेखौहाय नोंथांमोना नायनानै उनावहाय कमेन्ट सेक्सनावहाय कमेन्ट हर मानहानि केसआ सोरखौ होथाव सोर सासेया मोजां सोर सासेया गाज्रि अब्लासो जों मिथिगोन बेखौहाय आलफ्रेडनि बुंनाया मोजां ना गाज्रि ना मुलुग रानि ब्रह्मनि बुंनाया मोजां ना गाज्रि हेलौ रायजोफोर गासैखौबो वेलकाम आरो गासैखौबो बरायबाय नैबे आंनि चेनेलावहाय आं एसे माबानि स' मुलुग रानि ब्रह्म बिथाङाहाय सानसेखालि जानांगौ खौरां फोसावग्रा बिथांमोनखौहाय बुंदों जोंना बर'नि रिपर्टारफोरा अभार स्मार्ट आरोना नाथाय बै बिथाङा बुंदों मोजांखौनो बुंदों खिन्थु गाज्रिखौ बुङाखै दै सानना नाय बिदि बुंनायखौ जुदि दुखु मोनोब्ला बे नोंसोरनि गोरोन्थि दा नोंसोर खौरां फोसावबाय था नाथाय मोजां खौरां फोसाव नोंसिनि खौरां फोसावनाया वान साइडल' सोरखौबा मोजां लामाजोंहाय थांगोनखौ नोंसोरो फोसावा सोरखौबा गोदोहोनाय बा सोरखौबा गादबनाय बा सोरखौबा बेखौ आं बुंथ'ला नाथाय खौरां बिजोङावहाय बा फोसावनो थाखाय बयजोंबो मेला मिसा जानानै सोंलाय फिनलाय खालामनांगौ जाय बिथांमोनाहाय खौरां बिजों फोसावदों नोंथांमोना बेफोरबायदिखौहाय दुखु मोननांगौ जेबो एख' गैया नोंसोर खौरां फोसावनांगौ खौरां मोजां फोसाव दा बे नोंसिनि खौरां मोजां फोसावालासिनो वान साइड थांबाय थानायनि थाखायसो बेयो बुंदों बे हिन्जावा बुंदों बे हिन्जावा मुलुग रानि ब्रह्मआ दा नोंसोरलाय बाहाय खर' सानांगौ मा दरखार बेबो नोंसोरखौहाय होनो हायोना मानहानि केस मुलुग रानि ब्रह्मआबो नोंसोरखौहाय मानहानि केस होनो हायो ससियेल माबा निउस मिडियानि मानसिखौ जों एख' खालामनो हाया दिदा सान जुदि नोंसोर बिदि मुलुग रानि ब्रह्म जुदि बिदि बुंनायखौहाय नोंसोर जुदि दुखु मोनदोंब्ला नोंसोरखौबो बे उल्था होफिननो हायो सं माथो नोंसिनि गरन्थ गैयै खौरां फोसावनो थाखायसो बिदि बुंदों खौरां मोजां फोसावब्रा अब्ला मानो बुंजानो नोंसोरखौ बाख्नायगोनसो फाग्लालै नोंसोरो जानला मोनला वान साइडआव थांनो नाङाब्रा नोंसोरना वान साइड खारनाया अभार जाखादों ओंखायनो नुदों खोमा बेफोर बिथाङा ओंखायनो बुंफ्लांदों नोंसोरखौहाय खौरां बिजों फोसावग्रा बायदिखौ कमेन्ट होदों बा नुदों ना मादों बेखौ आं एसे दहाय नुदोंमोन कमेन्टआवहाय दा नोंगौबो नुखानायखायसो बुंदों गासिबो बुङो पाब्लिकफ्रा खौरां फोसावग्राफ्रा माथो वान साइड खारजोब्बाय बेल' नङा बे हिन्जावाल' बुङाखै बा हिन्जाव ना सिख्ला ना मा बे आइजोआवल' बुङाखै गासिबो बुंजोबो पाब्लिकफ्रा दा जोङो ससियेल मिडियायावहाय थायो दा जों बुङो नाथाय बे माखासे पाब्लिकफ्रा ससियेल मिडियायाव ओंखारा बा ससियेल मिडियानि सोमोन्दै जेबो रोङा बिसोर बुंनो रोङा नाथाय जों खोनायो जों मिथिगौ बा जोंनि खोमायाव हाबो जोङो जायगा गिदिङो जोंसो मिथिगौ जोंसो नुयो नोंसिनि आखला माबायदि वान साइड थाङा दे नोंसिनि आखला बे माखासेयाथ' दंखायो वान साइड खारग्रा नाथाय माखासेया वान साइड खारा मोजाङै सोलियो माखासेया नाथाय गासैखौबो बुंद्रायाखै जे वान साइड खारो होननानै जानो हागौ आं एसे सिगाङाव बुंदों ससियेल मिडियाहाय बे खौरां बिजों फोसावग्राफ्रा वान साइड बिराद खारो होननानै माखासेया खारो माखासेया खारा दा बै माखासे खारनायनि थाखायनो बे खारै मानसियाबो खारै जायखिनि निउस चेनेलाहाय मोजाङै सोलियो बेबो बदनाम मोनफायो जेरोखोम साननानै नाय नोंसोरनो फास होगोरो बे खारनाय मारनायखौहाय बिदिखौ हमथाग्रोना सिगां बिदि नोंबा जाबां बोरै बुंलाबायनायखौ नोंस्रा खर'आव मा सादों खर' सानांगौआ बैफोर जाय मानसिया बर' हारिनि मान सनमान जादों बेखौ सिगां हमथाग्रो मानहानि केस होनो
गोरोन्थि नोंसिनि बुजिनाया बहुद गोरोन्थि जादों बेफोर माथे नोंबां जाबां बुस्थुखौहाय नोंसोर बिदि खर'आव सोखानांगौ बे नङा जानो हागौ नोंसोरो बिराद गोरों गोरा एसेथ' बाव बुजिनो थानांगौ ना थानाङा फंबाय हा बुजिनांगौब्रा नोंसोरखौथ' बे थोंजों बुङाखैना गासिबखौबो जानला मोनला केस होबानो जायो नामा सोरबा नोंसोरखौ गासिबो बुङाखैना गासिबो खौरांगिरिफोरा बिदिनो गोजा नाथाय बियो मानो थाखाय बिदि बुंदों होनोब्ला बै सानै साथामखौ बै मोननै मोनथाम खौरांगिरिफोरा गाज्रि बिनि थाखायसो नोंसोरो बदनाम मोनफादों बेखौ नोंसोर सानहरनो हाया नामा दे बुंनो होदो बै माखासेनि थाखाय नै जोंहाबो बिदि बदनाम मोनफाबाय नोंसोरखौ साननो हाया नामा से गुबुन हारिया बिदि बुंसाय खालामनो हागोन गुबुन हारिखौहाय गुबुन हारिखौ नोंसोर हायालै दे गुबुन हारिखौ केस होनो हाया बर'फ्रा आच्छा बे जुदि बे हिन्जावा जुदि नोंसोरखौ बिदि बुंदोंब्ला जुदि नोंसोरो बेखौ मानहानि केस होनो नागिरदोंब्ला होदो ओमफ्राय जुदि गुबुन हारिया नोंसोरखौ बे जारौ बुंनाय बादि बुङोब्ला नोंसोरो बेखौहाय मानहानि केस होनो हायोब्ला हो आं नोंसिनोहाय 100 थाखा हरगोन गिफ्ट आंनिफ्राय बियो 100 थाखा साहा खरस नोंसिनो हरगोन आङो रायजोफ्राहाय आरो आंनि इसिबांखिनि नायग्रा बिथांमोना दे सानदो मुलुग रानि ब्रह्मनि बुंनाया मोजां ना गाज्रि आरो आलफ्रेड बिथांनि बुंनाया गाज्रि ना मोजां ब्लेक कब्रा लानायखाय सिख्लाफ्रा फुरा खारफाजोब्बाय नै आंजों नै आयौ फन हाला ब्लेक कब्रानि रिजाल्टआ नुबाय दा माबायदि सिख्ला जेव हाला नै बयबो आजिखालि ब्लेक कब्रा लाब्लाल' सिख्लाफ्रा फसायो नुवाखै आंनि फिसौखौ बेसेबां जेवखा Alfred. औ Black Cobra खामानि होमारदोंना? मा होनबानांगौ औ होदों 100% नों बाहायफेरबाय नामा? बाहायबाय मेल्ला बाहायबाय ओंखायनोथ' सुम्बु बायदि बोनानै लाबोजोब्बाय नुवाखै सिख्लाफोरखौ सुम्बु बायदि नुवाखै नै लाजिनानै सोरबा थाखुमाहैबाय ब्लेक कब्रानि नाम लानाय लोगो लोगो खारखुमाजोब्बाय ब्लेक कब्राखौल' लायाखै जादोंबो आरो लोंबावदोंबो ब्लेक कब्रा जिन्दाबाद जिन्दाबाद थाइलेण्डनि सिख्लाफ्रा खम बरिया हासार गोनां गोजा थाइलेण्डनि सिख्लाफ्रा वाटारमेलना बिराद देरो थाइलेण्डआव हासारा बराना One eternity later. जोंना बर'नि रिपर्टारफोरा अभार स्मार्ट आरोना गावबा गावनि आथिंखौनो रुवाजों दानना लाग्रा बायदि गावबा गावनि हारिखौनो माने हारिजों हारि नांलाय खमलाय माने अराय सम गोजोन थासारि गैयि बायदि माने कुट्टिनि रखम जोंनि बड' रादाब बा बड' निउस होननाय बेसादा कुट्टिनि बायदिसो जानानै दं सोरनि हानजाया सोरखौ सोंखारिगोन सोरनि हानजाया सोरखौ सोंखारिगोन सोर दैदेनगिरि जानो गोनाङा मा बुंगोन सोर दैदेनगिरिया सोरखौ सोंखारिनानै बाथ्रा बुंदों बेफोरबायदिल' आरोना हा हारि सोमावसारनाय हारिनि बायदिसिना हारिखौ बोरै डेभेलप खालामनो नाजागोन अराय सम गोजौखौसो नायनांगौ मिथिबायना सोरबाया सोरखौबा सोंखारिदो सोरबाया सोरखौबा सोंखारिदो इन्टारभिउ लाहै स्पिकार हमै बुंहोनानै भाइरेल खालामनानै समाजनि गेजेराव गोजोन थासारि होननायखौनो लाबोनो लुगैया आरोना साननायनि जिबनाव जों नै दिनै दं गाबोन गैया गाबोननो मा जागोन बेफोरखौ जों गावबा गावनि फिउचारखौनो मिथिया गावबा गावनि फैनो गोनां मा जाहैगोन बेफोरखौनो मिथिया अब्ला बे साननायनि जिबनाव जों गोजोन थासारिखौ लुगैया नामा हो खालि मोनसेल' हारियावनो गंसेल' न'खराव बिदा फंबाय बुलाय सोलाय अराय सम सैमा अमा अरलायलायनाय बायदि खालामनो